मानसि सासे थैबायलै नै दालिगाव खाथियाव माबायाव बेंटल गेट खाथियाव बेंटल गेट आरो दालिगाव माने बरतलानि गेजेराव नैबे BRPL खाथियाव नै मानसि थैबाय सासे ओइ मुस्लिम हबा ना क्यों मोसौ लाबबाय थादोंमोननो थैबाय एक्सिडेन्ट खालामनानै ओमफ्राय गारिखौ मोनासै सासे मानसि थैबाय नैबे बेंटल गेट आरो बरतला बे दालिगाव नैबे अभारब्रिज खाथियाव BRPL नै BRPL बेवहाय सासे मानसि थैबाय मोसौ लाना फैदोंमोन जाहैदों गारिखौ मोनाखै नैयाव थिखांगासिनो दङ गोबां दुखुनि बाथ्रा बिनिखायनो जों गोबां साबधान गारि सालायगिरिखौ हमनांगौ बे कारिगाव जरथिं थांदों दा बाजिदों दायो 6:30 माने 6:30 जाबाय मानसिया दासो जादों थैया बिराद माने गरमैनो दङ मानसिखौ बिथिं मोनगोन बायदि मोनदां कासिकत्रा जरथिंजाय आरो जुदि थांदोंब्ला ओरैजाय बासुगाव साइडथिं जाय बा अबेथिंबा थाखुमानो हागौ बियो मानसिया बिराद सैथान खारदों माने बिराद सैथानखा बियो गारिनि ग्लासफ्रा सेब गासिबो बायग्लिजोब्बाय नायदो दा बेवहाय नै 108 माने एम्बुलेन्स फैबाय मानसिखौ थिखांबाय दायो लांगासिनो दङ बे जाथाया जादों साफागुरि मिन्स चिरां डिस्ट्रिक्ट बा नैबे दालिगाव आरो नैबे मा होनो BRPL बङाइगाव BRPLआ ओमफ्राय नैबेथिंजाय थाङोब्ला नोंथाङा बेंटल गेट मोनगोन आरो लोगोसे बिनि गेजेराव साफागुरि मोनगोन आरो बङाइगाव नङा होमबा आरो लोगोसे इथिंजाय थाङोब्ला दावखोलाङोबा क'क्राझारनि लामा सराइबिलनि गसाइगावनि लामा मोनलांबाय आरो बेयाव दालां अभारब्रिज मोनगोन बे जाबाय दालिगाव आरो लोगोसे बरतला स' बेनो दिनैनि बे मोनाबिलि जाथाय जों फैगासिनो दंमोन माबानिफ्राय बाक्सानिफ्राय फैगासिनो दंमोन जों इन्टारभिउ लानानै जोंहा UG सारखौ जों आरो लोगोसे मा नाम होनो जोंहा भुपेन बर' सारखौ जोङो इन्टारभिउ लाना फैदोंमोन बे समावनो बे जाथायखौ जों नुनो मोनबाय स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय बाबाय बाट नामखौ मिथिया दै लामायावसो मोनदों गारिया पुलिसफ्रा थिखोना लांगासिनो दायो खबर होनानै दायो स' आं गारिखौ दायो सालायफिनसै मानो होनबा दायो ट्रेफिक जागोन बिराद मानसि गारि फैगासिनो दं खारगासिनो दं बाबाय